क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमा दिनै अलिम्पिक टर्च रेली हाबाफारि लादों। गिबि खेबनि थाखाय आसामाव आसाम युथ अलिम्पिकआ थाबैनो खुंफुं जासिगोन। फैगौ 22 जुलाइनिफ्राय 22 जुलाइसिमनि गेजेराव गुवाहाटी नोगोराव बे अलिम्पिकखौ खुंफुंगोन। मख'जाथावदि जानो गोनां बे अलिम्पिकआव गोबां बर' फिसाफोरा गेलेनायाव बाहागो लागोन। बेखौनो लानानै दिनै क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमा क'क्राझारनि गेलेग्रा फोथाराव अलिम्पिक टर्च रेली हाबाफारि लादों। मख'जाथावदि बे हाबाफारिखौनो बाहागो लानानै बेखेवनानै होफैदों बिटिआरनि इएम उखिल मोसाहारिया। लोगोसे बाहागो लाफावदों बिटिआरनि एमसिएलए दनेश्वर गयारी, केडिएसएनि सामलायगिरि आरो गोबां गेलेनायखौ मोजां मोनग्रा गेलेगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। आङो गिबियावनो नोंथांमोननो चेनेला जे फैनानै दिनै हाबाफारिखौ अलिम्पिक इयुथ अलिम्पिक जे जोंहा टर्च रिलिज जाफैदों बेवहाय बेखौहाय कभारेज खालामनायनि थाखाय नोंथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावग्रोबाय। बाथ्राया जाहैबाय जोङो मोनसे भाग्यबो होननानै लानांगोन। मोनफ्रोमबो जिल्लायाव हानाय नङा, थेवबो जोंनि जिल्लाखौ बिसोर बासिना लादों। खारना जाबाय दहाय अलिम्पिक जे आफादनि जाय भाइस प्रेसिडेन्ट बिथाङानो नोंथांमोननि सिगाङाव बुंखांबाय क'क्राझारा मोनसे नाम दंमोन गोदोनिफ्रायनो, हयथ' दा एसे माने गाहायाव थांदों गोदोनि तुलनायाव आरोखि। बेखौहाय हयथ' बे खेलानिफ्रायनो इयुथ अलिम्पिक बिसोर एवारनेस होननानै लादों। एवारनेस प्रग्राम अल इन्डियायावनो मोनफ्रोमबो स्टेटआव बे इयुथ अलिम्पिकखौ होफेराखै। गिबि खेबनि थाखाय आसामाव बेयो जानो थांगासिनो दं आरोखि 22 तारिखनिफ्राय 27 तारिखसिम। दा बेखौहाय आङो गोसो गोरबोजों आङो बाख्नायदों आसाम अलिम्पिकखौहाय आरो आसाम गभर्नमेन्टखौहाय। खारन आसाम गभर्नमेन्टनि सामलायनायावनो आसाम अलिम्पिक आफादा बेखौ इयुथ प्रग्रामखौ एवारनेस प्रग्रामखौ लादों आरोखि। आं आसा खालामदों बे 7था इभेन्ट्सआव जोंनिफ्राय गेलेगोन। 7था इभेन्ट्सखौ जोङो सेलेक्सन खालामना हरा। सेलेक्सना जोंनि प्लेयारफ्रा गेलेबाय थाखायो नालाय इन्टार डिस्ट्रिक्ट, बिनिफ्राय गावसोरसो रेकर्डखौ नायनानै सेलेक्सन खालामनानै हरदों आरोखि प्लेयारफोरखौहाय। जिखुनु इभेन्ट्सआवनो जोंनि बाव आखाइ गैया सेलेक्सनाव, गावसोरसो सेलेक्सन खालामनानै जोंनो हरदों प्लेयारनि नामखौ। बेखौसो जोङो दा केम्प खालामनानै जोङो माब्रैबा जोंनि गथ'फोरखौहाय गावनि स्किलजों लोगोसे गावनि थांनानै थानाय जे लामा बेखौ होनो हायो नामा जोङो साहायज्य खालामनानै। मोनसे ससाइटिसो नालाय जोङो केडिएससिआ, जोङो सहाय खालामग्राल' खालि जोङो दा सहाय खालामबाय थादों। आसा खालामदों बे सहाय खालामनायनि गेजेरजों बिथांमोना साफा साफा गावनि टेलेन्टखौ देखायनानै एबारनि इयुथ अलिम्पिकआव बिथांमोना जोंनि क'क्राझारजों लोगोसे बर' हारि आरो बिटिसिनि जे नाम बेखौ भबिष्यतआव गोजौ फारसे लांनो हागोन आंहा आसा दङ। 7था इभेन्ट्सनि गेजेराव रियेलि जों बुंनांगौबा फुटबलखौ बुंग्रोनांगोन। फुटबला हिन्जावसा आरो हौवासानि जों मोननैबो मोनदों आरोखि। मोननैबो मोनदों। मोनसे एसे जोंहा माबा थादों, सिङाव जोङो दुखु थादों होनना बुंनांगोन। बाथ्राया जाहैबाय अलिम्पिक आफादनि रेजिस्टार आफादा जाहैबाय मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसेल' लायो। जोंनाव साब डिभिजन वाइसआवनो मोनसे एस'सियेसन दङ। गसाइगावआ रेजिस्टार नङा आसाम अलिम्पिकआव। माबायाबो दं, काजिगावआवबो दं साब डिभिजन हिसाबै, बिसोरबो रेजिस्टार नङा। जोंनो एसे समाय होनाय मोनबा फुटबलखौ होनदों आङो। फुटबलाव गसाइगावनिफ्राय जों लांफानो हायोमोन सासे सानैब्लाबो, क'क्राझारनिफ्राय जों लांनो हायोमोन सासे सानै, नाथाय जों समायखौ जों मोनस्लाबाखै। जोंनो बिसोरो मा होदों, 2 घन्टानि बिथोरावनो प्लेयारनि नामखौ नांगौ, अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनांगौ। बेवहाय जोङो सेलेक्सन खालामनो हायासै क'क्राझारनिफ्राय। जों बेहाय दुखु थादों। बिथांमोना दुखु मोननो नाङा। गसाइगाव आरो काजिगावआवहाय जोङो जास्ट क'क्राझारनिखौल' जोङो इमिडियेट भाबै नागिरनांगौ। जों क'क्राझारनिखौल' हरनो गोनां जादों दा केडिएसनि प्लेयारखौल' आरोखि। बेवहाय जोङो एसे गोसोआव एसे जोङो दुखु मोननाय दङ आरोखि। जों साबसिन जाबावगौमोन। दाबो टिमा मोजाङानो। बे मोनसे जाबाय फुटबल हिन्जाव आरो हौवासा, बे मोनसेयाव गोलैबाय। काबादि थाबाय, उसु थाबाय, काराटे थाबाय, बक्सिं थाबाय, एथलेटिक्स थाबाय, मोनसेया जोंना आर्सारियाबो सासे जादोंमोन। खिन्थु सासेखौ बिसोर डिस्ट्रिक्ट एस'सियेसनानो हरा। खमसे खम मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय हरनांगौबा 7 प्लेयार थानांगोन। दा जोंना आर्सारियाव सासे थादों। ओंखायनो बे सासे प्लेयारखौ बाक्साजों सोफाहरदों। गुबुनाबो बिदि दङब्ला गुबुननिखौबो जोंनो हरदों सासे सानै। बेबादि जोंहाबो हरनांदों आरोखि। आर्सारियाबो दंमोन। दा बेजों 7थामोन जोंना। दा बे 7था इभेन्ट्सनि जोङो गासिखौबो जोङो दा जमा खालामनानै सायाव मोनसे केडिसिआव मोनसे जोङो केम्प खालामनानै दाख्लैनिफ्रायनो जोङो केम्पखौ जोङो कच लानानै जों फोरोंगासिनो दं आरोखि। आसा खालामदों जों बिनि थाखाय गथ'फ्राबो बिराद खस्थ' खालामदों, जोंबो खस्थ' खालामदों। दा आसा खालामदों बिथांमोना निस्सय मेडेलखौ लाबोगोन आरोखि। बेखौ आंहा गोजोननाय दं।
অভিভাৱকৰ শিকাটো যোৱাকালি উদ্বোধন কৰে মাননীয় বিমল বৰাদেৱে তেখেতে মোক এই শিক্ষাটোৰ গোৱালপাৰালৈ আনি আজি গোৱালপাৰাৰ পৰা আজি কোকৰাঝাৰ আহিছোঁ কোকৰাঝাৰৰ পৰা এতিয়া ধুবুৰী যাম ধুবুৰীৰ পৰা বঙাইগাঁও বাক্সা চিৰাং নলবাৰী তাৰপিছত আহিল বজালি তাৰপিছত আহিল মানে গোৱালপাৰা মানে সেই গোটেই ডিষ্ট্ৰিক্টত আমি 21 তাৰিখে গুৱাহাটীলৈ গৈ পাম আমাৰ এই খেলখন 22 পৰা 27 তাৰিখে 27লৈ হ'ব এই অনুষ্ঠানৰ মুখ্য অতিথি হিচাপে থাকিব অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু অতিথি হিচাপে থাকিব কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰী তথা অসম অলিম্পিক সন্থাৰ সভাপতি শ্ৰীযুত সৰ্বানন্দ সোণোৱাল আৰু এই 7টা স্থানত প্ৰায় আমাৰ 4,000 ল'ৰা ছোৱালীয়ে অংশগ্ৰহণ কৰিব আৰু এই অলিম্পিক ইয়ুথ শিক্ষাটো গোটেই আমাৰ 32খন জিলাত গৈছে তাৰপিছত আমাৰ খেলখন সামৰিব 27 তাৰিখ কি মেছেজ আজি আমাৰ অসম অলিম্পিক সন্থাই মানে আজি ইয়ুথ ল'ৰা ছোৱালী আজি মানে চিনিয়ৰবিলাকতো কৰি আছে আজি এই ডেকা প্ৰজন্মৰ পৰা যদি আজি যেনেকৈ হিমা দাস ওলাইছে লাভলীনা ওলাইছে ঠিক তেনেদৰে আমি এই ল'ৰা ছোৱালী আমি যেনেকৈ অলিম্পিকত যায় মানে যিকোনো খেলত ইয়াতে উৎসাহ বাঢ়িব আগত মানে ভাবে মানে সৰু ল'ৰা ছোৱালী মানে কিমান কিন্তু এবাৰ আমি সৰু প্ৰজন্মৰ পৰাই আমি এই চিন্তাধাৰা কৰিছোঁ আৰু মই আশাবাদী এই ইয়ুথ অলিম্পিকৰ আমাৰ অসমৰ ল'ৰা ছোৱালী ওলাব আৰু এই কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ এই ফিল্ডৰ পৰাই আজি সন্মুখত কৈছোঁ মই আজি কৈছোঁ ইয়াৰ পৰাই আজি ল'ৰা ছোৱালী যেনেকৈ লাভলীনা হিমা দাস ওলাব আৰু আশাবাদী কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট আগত অসমত নাম আছিলে বহুত ল'ৰা ছোৱালী কিন্তু এইবাৰ এই ইয়ুথৰ পৰাই এতিয়া মানুহৰ উৎসাহ বাঢ়ি আকৌ মানে আগৰ কোকৰাঝাৰ আহিব ঠিক আছে অলিম্পিক সন্থাৰ যে উদ্যোগত আজি প্ৰতিখন জিলাই যে ৰেলী লৈছে মই ভাবোঁ এই ৰেলীৰ যোগেদি এটা নতুন প্ৰজন্মক সজাগতা লৈ আনিব আৰু মই ভাবোঁ বিটিআৰ অঞ্চলৰ পৰা প্ৰায় অলিম্পিকত প্ৰতিযোগিতা কৰা বহুত ভাল মানুহ যাব আৰু তেখেতসকলে আমাৰ কাৰণে গৌৰৱময় কৰাৰ আনিব সেইকাৰণে মই ভাবোঁ স্পৰ্টছক আমাৰ চৰকাৰে যিহেতু অসমতো আমাৰ চৰকাৰ বিজেপি আৰু UPPL বিটিআৰতো বিজেপি আৰু UPPL GSP যে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নেতৃত্বত তেখেতে যি নেতৃত্ব লৈ আছে তেখেতে সকলো ক্ষেত্ৰতে তেখেতে অলপ ভালকৈ কাম কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছে সেইকাৰণে আজি স্পৰ্টছত মই ভাবিলোঁ আজিৰ যিটো পদক্ষেপ এই যাত্ৰাটো মই ভাবোঁ নতুন প্ৰজন্মৰ কাৰণে এটা এৱাৰনেছ এটা নতুন সপোন লৈ আনিব মই ভাবোঁ যে অহা 22 আৰু 27 তাৰিখলৈকে যিহেতু 27 তাৰিখলৈকে যিহেতু অলিম্পিক খেল হ'ব এই খেলত ভাল মানুহ আমাৰ খেলুৱৈসকলে ভালকৈ খেলি ইণ্টাৰনেশ্যনেল আৰু কিবা বাহিৰত আমি যাতে যোৱাৰ সক্ষম হয় এইখিনি আমাৰ যিহেতু অসম অলিম্পিক সংস্থাই যিহেতু এই পদক্ষেপ লৈছে তাৰ কাৰণে মই ধন্যবাদ জনাইছোঁ नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SSC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360